आच्छा दिनै नोंथांमोनखौ जों बेयाव लेंहरनायनि खारनानो जाहैबाय दिनै सिडली डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दाराव जेसेबां माने मार्केट दं बिनि टेन्डार दंमोन। दा बे टेन्डाराव जोंबो बुदोंमोन। जों बुनानै जों मोननै मार्केटाव जों हाइस्ट रेटआव बुनानै जों देरहानो हादों। दा जोङो रुनिकाटा उइकलि केटेल मार्केट एन्ड गुरुबासा उइकलि मार्केट जों बे मोननैयाव जों हाइस्ट रेटआव टेन्डारखौ जों बुनानै जों देरहानो हादों। बेखौ ब्लकनिफ्राय अलरेडि डिक्लेयार खालामबाय जे बिथांमोनहा हाइस्ट रेटआव टेन्डारखौ बुदों। ओमफ्राय जोंनि सेकेन्ड पार्सन थार्ड पार्सन बिदि दं जोंनि उनाव दङ। दा खोथाया जाहैबाय दिनै जों मिडियायाव नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरनाया माने बिनिफ्राय बुस्थुआ थांनानै बे सेक्रेटारियाव थाङो BTC आव बेहाय एप्रुभ जायो। दा बेयाव मोनसे सेटेलमेन्ट टेन्डार कमिटि मोनसे दं सेटेलमेन्ट कमिटि। दा ओरैबायदि जायो माने बिथांमोनहा बेयाव जाय हाइस्ट टेन्डार बुदों माने बेनि माबाखौबो बिथांमोनहा माने एप्रुभ खालामा। ओरैबायदि खालामो माने जाय गावसोर माने सेलेक्टेड खालामनानै जे सोरखौबा मोजां मोननानै हरनाय बे टाइपनि खालामो आरोखि बा सोरनिबा डकुमेन्टसखौ खोमानाय बे टाइपनि खालामो। दा बेबायदि जोंनाव बहुद उदाहरन दं। ओमफ्राय जोंनाव जेसेबां माने डकुमेन्टस नांगौ जों बेखौ दिनै साबमिट होनानै जों टेन्डारखौ बुदों। जोंनाव गासिबो कपिया दंजोबखायो आरो भिडिअ'बो जों खालामनानै लाखादों। जों मा डकुमेन्टसखौ माने गाथिदों होफादों गासिबो जों क्लियार डकुमेन्टसखौ जों होनानै जों दिनै हाइस्ट टेन्डार बुनानै माने हाइस्ट रेटआव बुनानै जों मोननै मार्केटखौ जों मोननो हादों। दा जोंनि साननाया बेनो माने बिथांमोनहा जाहाथे बै थांनाय समफोराव खालामनाय बायदि नै एबार जाहाथे बिदि दा खालामथों आरोखि। माने थांनाय समाव ओरैबायदि जादों थांनाय बोसोराव जेने माने जाय हाइस्ट टेन्डार बुदोंमोन दा बिथाङा मोनाखै माने हाइस्ट रेटआव बुनाय बिथाङानो मोनाखै जाय लयेस्टआव बुदों बिथांनियासो एप्रुभ जादों। ओमफ्राय बिथांनाबो अलरेडि कमप्लिट डकुमेन्टसा क्लियार थेवब्लाबो बिथांनिखौ एप्रुभ खालामाखै। जाहाथे बेबायदि नैबे एबारनियाव जाहाथे बेबायदि दाजाथों। दा नै जोंना बिथाङा थांनाय बोसोराव गुरुबासाखौ बुदोंमोन। बिथाङा हाइस्ट रेटआव बुदोंमोन। ओमफ्राय बिथांनो बुस्थुखौ एप्रुभ खालामाखै बिथांना जायाखै आरो बिथांनाव बाइट लानो हागोन नोंथांमोना सोंनो हागोन बेबायदि आरोखि। उदाहरन हिसाबै थांनाय बोसोराव नों माबा बल्लामगुरि बिजनि ब्लकनि आन्दाराव दा बेयावबो बिदिनो जादों। जाय हाइस्ट माने टेन्डारखौ बुदोंमोन बिथांमोनहा बिनिखौ एप्रुभ खालामना लाबानो लयेस्ट बुनायनो बिथांमोनहा हरदों। दा बे मानो जायो जाहाथे बेबायदि एबारनियाव बेबायदि जानो मोना आरो। दा जों बिनि थाखायनो नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो बिथांमोननिसिम मेसेज हरनो नागिरदों आरो नोंथांमोननि गेजेरजों। नोंथांमोना मानि जानानै बा बबेनि जानानै बे टेन्डारखौ बुनाय जादों? जोङो माने बयबो बेखार सेंग्रा थ' एरियानि जों ज' जालायनानै जों बेखौ बुनाय जादों आरोखि। गासिबो रुनिकाटानि दं गुरुबासानाव गुरुबासानि दं। जों बेखार हिसाबै माबा मोनसे जोंबो गस्ला गामसा गाननो थाखाय माबा मोनसे एसे हेल्प जायो खोमा बा फाइनान्सियेलि जों बेबायदि टारगेट लानानै जों बे बुस्थुखौ दिनै जिथु बुनाय जादों। टेन्डार बुनाय बेहाय साबेसे नमिनेसन बा केन्डिडेट हिसाबै गसंदों? ओरैनोथ' बहुद दङमोन। थ' जोंनि नैबे गुरुबासायाव साथाममोन। साथामाव जों हाइस्टआव 79,000 सेकेन्डआव दं 52,199 आरो थार्डआव दंबावोमोन आरोखि बेखौ आं मिथिला। ओमफ्राय रुनिकाटा केटेल मार्केटआव जों 61,190 जों बेयाव बेसेबां बुदों। ओमफ्राय जोंनि माने सेकेन्डआव दङ 57,630 सामथिं आरोखि बेबायदि दं आरोखि सेकेन्डआव माने जोंनानो हाइस्ट आरोखि। थ' जों रुनिकाटायाव बुदों नार्जा बसुमतारी बिथांनि नामाव जों बुदों। ओमफ्राय गुरुबासाखौ जों बुदों राजेश नार्जारिनि नामावनो जों बुदों। थ' गासिबो डकुमेन्टस क्लियार जाहाथे बैबायदि घटनाया दाजाथों आरोखि। दा बेनो आरोखि बिथाङा बुंनो हागोन माने बिथाङा थांनाय बोसोराव नोंथाङा थांनाय बोसोराव माबायदि टेन्डार बुसेयावबो जे हाइस्ट बुसेयावबो मोनाखै होनना जों मिथिनो मोनदों। नंगौ थांनाय बोसोराव आं टेन्डार बुदोंमोन गुरुबासा डेलि मार्केटआव। बिनि माबायाव एमाउन्टआव आङो 70,000 उइकलि टेन्डाराव बुनानै आं देरहादोंमोन। दा देरहाखांनायनि उनावबो अलरेडि ब्लकआव डिक्लेयार होखाबाय
जे नार्जारी बसुमतारियानो देरहाबाय होननानै खिन्थु देरहाखांनायनि उनावबो मा खालामबाय बिटिसिआव एप्रुभ जायो एप्रुभनि बेलायाव जाय मानसिया जेनदों जायनि नामाव माने लयेस्ट बिडार बे लयेस्ट बिडारनि नामावसो अर्डारखौ हरनाय जादों आरो थांनाय बोसोराव जाहाथे आंनि मेसेजआ बेनो देग्लाय जाहाथे थांनाय बोसोरनि बायदि जाया जायनो देरहादों बेनो मोनो बेखौनो आं लुबैयो आरो रानिखाथायाव देग्लायबो बुदों रानिखाथायाव आंनि देरहादों 61,100 उइकलि केटेलग बेयाव दा बेखौबो जाहाथे थांनाय बोसोरनि बायदि खालामा बेखौनो आंनि गुरैयै मेसेज माने नोंथांमोनानो बे टेन्डारखौ दा मोननांगौ आरो जेसेबां डकुमेन्टस नांगौ सेस आं होजोबखानाय मानोना आं सिगाङावबो टेन्डार बुखादों बे ब्लकनि बाजारनि माबाखौ सिगाङाव मोनबाय थादोंमोन खिन्थु थांनाय बोसोरनिफ्राय मोनाखै बे आरो माखासे राजनितिक जरासन्थ दंना सानदों बेखौथ' बिदिनो सानजाथाव दा मानोना डकुमेन्टस होसेयावबो मोना मानोथ' बिदि सानजाथाव बे आरो